ফুটবল ক্লাব হবে पर्बजरा जोलुर एस'सिएशननि बानजायनायाव पर्बजरानि ओनसोलनि गासिबो रेजिस्टार क्लाबफोरखौ लानानै जोलुर बादायलायनाया मैया थुंगेबाय। बे जोलुर बादायलायनाया क'क्राझार जिल्ला पर्बजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव जोलुर स्टेडियामआव जानानै थाङो। फाइनेल खेलाया जायो सिस्टि क्लाब आरो रामसरब क्लाबनि गेजेराव। नारानाथा मोन्नैबो हानजाया गावसोरखौ देरहासार खालामनो थाखाय नाजालायो आरो 1-0 गलनि फारागथियाव सिस्टि क्लाबा रामसरब क्लाबखौ फेजेनो। बे जोलुर बादायलायनायाव बांसिन गल सोनो हानाय साबसिन गेलेगिरि हिसाबै रामसरब क्लाबनि दिपस सांमानो बुट जुथानि ट्रफी गथायना होयो। बे जोबथि जोलुर बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफायो आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्राम ब्रह्मजों लोगोसे बाहागो लाबावो आसाम फुटबल एस'सिएशननि 8 जन नेहाथारि देबब्रत दास बिथाङा। बाहागो लाबावो आसाम फुटबल टुर्नामेन्ट साब कमिटिनि कनभेनर चन्द्रकान्त ब्रह्म नार्जारी आरो बाहागो लाबावो पर्बजरा TCLCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारी बिथांजों लोगोसे गोबां फुटबल अनसायगिरि रायजो राजाफ्रा। मते মই আমাৰ মিডিয়া বন্ধুসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি ইয়াত 10 তাৰিখ 9 মাহ 2023 আজিৰ দিনত আগন্তুক বহুত দিনৰ পৰা আমি আৰম্ভণিৰ পৰা পাৰ্টিচিপেট কৰি আছোঁ, কিন্তু আজিলৈকে এবাৰো ফাইনেলত যোৱাৰ কাৰণে সক্ষম হোৱা নাই। তো এবাৰ আমি ফাইনেলত যাব পাৰিছোঁ আৰু প্ৰৱেশ কৰিব পাৰিছোঁ, গতিকে বহুত আনন্দিত হ'লোঁ। আৰু আগন্তুক দিনত আমি নিশ্চয় ভালকৈ খেলি যাম আৰু খেলিবৰ কাৰণে মই চেষ্টা কৰি যাম। আমাৰ প্লেয়াৰসকলক লৈ কিনে আমি ইয়াতকৈ আশা ৰাখিলোঁ। যথেষ্ট টাইমবিলাকটো নাপায়, কেতিয়াবা অলপ সময় পাওঁতে ট্ৰাই কৰিছোঁ। আৰু যিমানখিনি আমাৰ প্লেয়াৰসকলৰ আছে সেইবিলাকে নিজে সকলোৱে কথা মানি চলি কিনে যিবিলাক প্লেয়াৰ লোক আছে সেইবিলাকে মানি চলি কিনে খেলখন প্ৰদৰ্শন কৰিছে, গতিকে আমি অশেষ ধন্যবাদ দিছোঁ তেওঁলোকসকলক। পিছত আমাৰ এগেইনষ্টটো ৰামসৰবৰ ৰাইজিং ক্লাব আছিল আৰু নিশ্চয় সিহঁতেও ভাল প্ৰদৰ্শন কৰিছে, আমি সিহঁতেও ধন্যবাদ দিছোঁ। আৰু আজি লাষ্টত ফাইনেল পৰ্যায়ত सिस्टिजरा FC जिकिবলৈ এটা গলত। थैंक यू। गोजोननाय मोनदों, रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब फैनानै नायनो फैदों। बेयो जाहैबाय जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा, मानो होनोबा जोंनि इयां जेनाखि जाखांफुनाय फुटबलार बिथांमोनखौ जोङो एनकारेजमेन्ट होनाय जायो। आरो बेबायदिनो जोङो जुदि लांबाय थानो हायोबा, लिगफोरखौ जोङो प्रपारलि खुंनो हायोबा, फैबाय थानाय समाव जोंनि गेजेरनिफ्राय गोबां साबसिननिफ्राय हामसिन जोलुर बादायगिरि बा जोलुर जोगिरि ओंखारहैगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। पर्बजरा ओनसोलावथ' दंखायो, जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बा आसामावनो जोबोद मोजां फुटबल गेलेगिरि दङ। दा बिथांमोनखौ जोङो राइट प्लेटफर्म होनानै बेबायदिनो लिगफोरखौ पातिबाय थानानै जुदि जोङो गेलेनो सुबिदा होयोबा बिथांमोना सानसे समाव साबसिननिफ्राय हामसिन गेलेगिरि जाहैगोन आरो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव बादायहैनो हाबावगोन होननानै। जाखांफुनाय लाइमोन बिथांमोनहा ओंखारबोनांगौ, गेलेनांगौ, समाजनि मोजां गाज्रि जेनाखि आखु जाबाय थानाय बेफोराव लोब्बा लायाबालानो जोङो दिनै फुटबलल' नङा बायदि बिथिंनि जेनाखि गेलेनाय बेफोरावबो बाहागो लानांगौ आरो गावनि गोग्गो देहाखौ दानानै लानायजों लोगोसे जेनाखि प्रफेसनेलिज्म जेनाखि गेलेनायनि प्रफेसनेलिज्म जोङो बाहाय गावखौ बावसोमनानै मोजां जिउ राहा दानानै लानांगौ।